गिबियावनो खुलुमबाय। लोगोसे इंराजि मायथाइनि उदालगुरि जिल्ला बनसुनि जानानै गासिखौबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दिनैनि गुदि नैबे प्रेस मिटनि लानायनि जाहोनानो जाबाय, गुदि जाहोनानो जाबाय जे मैयानि दिनाव 8 थारिख, सोलिफु दाननि 8 थारिख 2024आव उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLनि मावखुलियाव मोनसे जयनिं हाबाफारि जादोंमोन बा जयनिं सेरिमनि जादोंमोन। बे सेरिमनियावहाय गुबुन गुबुन आफादफोरनिफ्रायबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों बा जयेन जानायखौ नुनो मोन्दों। बाट साननो गोनां बाथ्राया बेसो जे बेयाव जोंनि बनसुनिबो सोद्रोमा हाबदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों बा नुनो मोन्दों। जों बेखौसो बुंनो लुगैदोंदि उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLआ मा खोथाखौ लानानै, मा बाथ्राखौ लानानै, मा जुक्तिखौ लानानै बुंनो हाखो जे बेयाव उदालगुरि जिल्ला बा गुबुन जिल्लानि बनसुनि सोद्रोमाया बेयाव बाहागो लादों बा जयेन जादों। जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLखौ जाय दैदेनगिरिफोरा दैदेनदों, जों बिसोरखौ गाज्रि बुंनो थाङा। जोंहा बुंनो गोनाङा बेसोदि बेयाव इसिबां इन्टेलेक्ट मानसि दं, गोरों गोरा मानसिफोर दं। गोरों गोरा मानसि थासान्दियावबो सासे सोरबा बनसुबादि फरायसा आफादनिफ्राय सोरबा सोद्रोमाया जयेन जादों, खिन्थु बिनि जेबो बेकग्राउन्ड चेक खालामा लाफानो, जेबो आथि गुरि गैया लाफानो बेफोरबादि नंखाय बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायखौ जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसु जानानै दुखु फोरमायदों बा जों बिसिनि बेफोर बादि ओंथि गैयैनि बाथ्रा फोसावनायनि सायाव जों मोनसे कन्डेम खालामो। जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLखौ कन्डेम खालामदों। जे मानो होनबा जों सोंबाय, जों खबरबो लाबाय, जोंनि इन्टारनेल सर्सनिफ्राय जों खबर लाबाय जे जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्रायबो जिखुनु सेन्ट्रेल कमिटिनिफ्रायबो रावबो सोद्रोमा हाबाखै, रावबो जयेन जायाखै, डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्रायबो रावबो जयेन जायाखै आरो आन्सलिक कमिटिनिफ्रायबो रावबो जयेन जायाखै। एबा मारै बुंनो हाखो जे इसिबां रोखायै खौरां बिजोंनि गेजेरजों मारै बुंनो हाखो जे बेयाव जोंनि बनसुनि सोद्रोमा हाबदों होननानै? बिनि सिंनि जाहोना मा? UPPL राजखान्थि हान्जाया बनसुखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों नामा? जोंनि बनसु आफादखौ रायजो राजानि सिगाङाव मोनसे गोसोम दाग होनो नागिरदों। बिनि सायाव जों मोनसे गुरै खावलायबावनो सानदों जे उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLआ इयुनफोराव आरो बेफोरबादि जयनिं हाबाफारियाव जोंनि मानसि हाबा लाफानो, जोंनि मानसि जयेन जाया लाफानो खिन्थु जयेन जादों होननाय बाथ्रा बेबादि जुदि खामानि मावबाय थायोबा जों बेखौ एसे लिगेल राहा लानो गोनां जानो हागौ। आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय आं बयबो रायजो राजाखौ खुलुमहरग्रोयो। लोगोसे मैया जानानै थांनाय मैया 8 थारिख जानुवारि 2024 मायथाइयाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL ruling party कमिटिया मोनसे जयनिं सेरिमनि खुंदोंमोन आरो बे जयनिं सेरिमनियाव जोंनि बनसु बड' नेसनेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय सानैसो बा साथामसो सोद्रोमाखौ जयेन जादों होनना बुंदों। नाथाय बे जयेन जानाया जोङो नागिरजोब्बाय, बेयाव जोंनि बनसुनिफ्राय रावबो जयेन जायाखै आरो बिथांमोना मिसआन्डारस्टेन्डिं जादों। बेबायदि माने एलिगेसन खालामनायखौ जों मोजां मोनाखै। बिथांमोना मोनसे रुलिं पार्टि हिसाबै बिथांमोना गावसोरनि पार्टिखौ मोजाङै दैदेनलांनांगौ। अबेबा माने फरायसा हान्जाखौ सरजाबनाया जों मोजां जायाखै, माने समाजाव मोनसे गुबुंले लाबोदों आरो बिदि लाबोनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ, जों बेखौ हास्थायो। आरो इन फिउचाराव जे बेबायदि माने जाय मानसिया जे मोनसे हंगथनाव खामानि मावा बे मानसिखौ जे बै हंगथननि जयेन जाफैदों होननाया माने बुहुत गाज्रि आरो। बिथांमोना हारिनि थाखाय मावदों बा माबा मोनसे खामानिनिफ्राय मावबाय, माबा मोनसे हादरनि थाखाय मावदों, बे मावबाय था, जों बिथांमोननि सायाव बाजानाय गैया। नाथाय अबेबा फरायसा हान्जाखौ माने टारगेट खालामनाया बिथांमोननि थाखाय जोबोर गाज्रि जादों आरो आं बेखौ लुबैयो इन फिउचाराव बिथांमोना बेबायदि खामानिखौ दा मावथों। गोजोन्थों।